नायना लादो नै न'जोंनो माबायदि दैया बोहैबोखो हानाय गोलैगोन नामा बल बै न'आवहाय माबायदि जादों मानसिफ्रा नुदोंना नै न'नि अबस्थाफ्रा माबायदि जाखो बे जाहैबाय माने दैखौ नुनानै नोंसोरो माबायदि सानदों आंथ' जेबो मिथिया खिन्थु आंनि गोसोआव गाज्रि मोनदों मानो होनबा न'आथ' सोरनाबा लोमजोब्बाय सोरनाबा माने सिथ्लाजोंनो माबायदि दै बोहैदों बेखौ नुयोब्ला नोंथांमोना गोसोआव माबायदि मोनगोन खिन्थु आंथ' जेबो मिथिया खिन्थु आंनि गोसोआव एसे गाज्रि फिलिंसा फैदों आरो ना खिन्थु लामाया माबायदि जादों नै ओइ पारिबन नाय स्कुलजों माबायदि फैदों नै दं ओरैजाय नै जोंहा बायद'फोर दं प्रेसिडेन्ट बायद' ओमफ्राय जोंहा गासिबो वार्ड मेम्बारजों लोगोसे ओमफ्राय सासे जिआरएसबो दङ आंजों लोगोआव जों दायो नैबे सावथालफोर गामियाव थांगोन दैया माबायदि लोमदों बेखौनो जों एसे सार्भे खालामनो लोगोसे आरो माने गावबुराबो दंफैखायोनो गावबुरायाबो माने सार्भे खालामदों जाहैबाय नै नै लोमदों दैया नुदोंना नै बेनि न'आ माबायदि लोमजोबखोलै स' दैया जाहैबाय ड्रेसखौ आं एसे सोलायनोसै दाना उफाय गैया नै हाफ पेन्ट गानबोखादों आङो ओमफ्राय दैया माने लोमबाय नालाय एसे बेरायनोसै आं दानिया जायगाखौ एसे मोजाङै दिन्थिलांनोसै लोगोआव माने प्रेसिडेन्टबो फैदों जेला आं ड्रेसखौ गानफैनानै थांजोबनोसै खालामनो हरदो फंबाय मा जाखो इयावलाय माखौ नेबाय थाखो ना दं माथो साफा लोमजोब्बाय गैला नाया थांजोब्बाय ना थांदों ओरैनो बेसेबांसो थांखो बायदि बोसोराव माबायदि दै जायो ना देग्लायसो जादों बिदि लोमनाया बेलेग बोसोराव जाफेराखैमोन बियो मा जायगा 2 नं कदमगुरि आच्छा ओमफ्राय ओरैजाय गोजानखै मा गामि बिसिनि जायगाफ्रा माबायदि दा जेनेबा हालोदफ्रा दैयाव गोजावजोबना दंना होमबाथ' बे बोसोराव हाइस्ट माने गिदिर बाना जाबायना दैलाथ' बारा गोबाव जाबावाखै आरोथ' दंबायसो खोमा ना दै जानो दैनायसो जाथ्रा आच्छा जाबायना आङो दिनैहाय नोंथांमोना नैबे खोरोमगुरि गामिनिफ्रायनो सावथालफोर गामिनिफ्राय आरोना एसे दिन्थिलांनोसै नोंथांमोना खोनादों जानांगौ नै दैनि आवाजआ माबायदि दिनैसोलायनो माने फार्स्ट माने बेफोरबायदि दैबाना जाफेरनाया बिसोर गामियाव बिदि लोमनाय आरो खिन्थु मालाबाबो बेफोरबायदि लोमफेराखैमोन नै सेस माने फुख्रिफ्राव ना दंब्लाबो गैला माने मा जागोन गावसोरसो मिथिसिगोन आरोखि आयौ माने आं गिनायसो मोन्दों आरोखि साफाना न'फ्रा देग्लाय बोसोराव माबायदि गैया दैया अयथासार जादों बेलेग बोसोराव माबायदि जायोमोन जाफेरामोन ना 15-20 बोसोरसो उनाव एबारसो खनसे वाव होमबाथ' माने साननांगौ लागा एसे नै से नै न'जोंनो बोहैबोजोब्बाय गासै ओरै थांग्रोनि सोर सोरनि न'आव दा मानसि दंना गैयाथाय थांनि आं एसे रायलायनो बिराद डेन्जार हालोद जाबायलै बियो बे जाहैबाय 2 नं कदमगुरि गामियावहाय आङो ओरैजाय एसे हाबनि न'आवहाय मानसि दंना गैयाथाय मानसिफ्राथ' गैया खोमा दै दंबाथ' आं एसे रायलायनो नाजागौमोन बेजों मानसि गैया नामा बोरमाफ्रा मा जादों नै माथो गोथौथार माथो मानसि गैया नामासै दंना गैया थांनि र' नै न'नि हालोदफ्रा नायना लादो माबायदि फिसा रावबो गैया खोमालै नैबेयाव दङ नै स्कुलाथ' गैला लोमजोब्बाय दायो मा खालामनो उफाय गैया जायखिजाया जोङो ओरैजाय थांग्रोनि बेयावहाय क्लासाथ'ल' जानो हाला माने मालाबाबो लोमफेराखैमोन बिराद गोबावनि बोसोरनि उनावहाय दिनैसो लोमदों जाहैबाय पारिम ना लामाया माबायदि जादों नै ओइ पारिबन नाय हा पारिबन नाय जाबोलै स्कुलजों माबायदि फैदों नै गिलु बालुलै आं गिनाय मोनबाय नै जायगाखौ नायनानै फैद' मा जागोन ओइ बेजों फैदों माने दैया ना बेजों फैदों नै माबायदि बारदों नुवाखै गोसा जादों दैया এবারে ডাঙৰ বেলেগ বছৰত সেইবিলাক ৰাস্তাটো পাৰ হোৱা নাছিলে এবাৰহে পাৰ হৈছে এবাৰ মানে ফাৰ্ষ্ট এটা কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ মনত सिथ्लाजों माबायदि बोहैबोखो नुदोंना इयाव दैनि माखासे कन्डिसन मा नाहरखो बिसोरबा
बे जाहैबाय प्रेसिडेन्टजों सासे आरो वार्ड मेम्बार आखायाव सेन्देल लादों आंबो सेन्देल नायना लादों नै न'जोंनो माबायदि दैया नुदोंना नै न'नि अबस्थाफ्रा माबायदि जाखो बे जाहैबाय जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय खोदोमगुरि पन्सायतनि सिङावनो थानाय 2 नं खोदोमगुरि गामिनि सावथालपुर गामियावहाय बे जाहैबाय बरदल'नि ब्लकनि आन्दाराव दे एकदम माने दैखौ नुनानै नोंसोरो माबायदि सानदों आंथ' जेबो मिथिया खिन्थु आंनि गोसोआव गाज्रि मोनदों मानो होनबा न'आथ' सोरनाबा लोमजोब्बाय सोरनाबा माने सिथ्लाजोंनो माबायदि दै बोहैदों बेखौ नुयोब्ला नोंथांमोना गोसोआव माबायदि मोनगोन खिन्थु आंथ' जेबो मिथिया खिन्थु आंनि गोसोआव एसे गाज्रि फिलिंसा फैदों आरोना खिन्थु बेफोरबायदि दुखुदिया जाथाय आरो दानि माखासे आं सोरनाबा सोंदोंमोन बिथांमोना बुंबाय माने बेफोरबायदि जायाखैमोननो खिन्थु एबारसो फार्स्ट बेफोरबायदि दै बाना लोमनाया बा दै गिदिर देरनाया एबारसो फार्स्ट जादों होनना बुंदों आरोखि जोङो दायो मा जाहैबाय वार्ड मेम्बार आरो जोंहा प्रेसिडेन्ट नैबे सासेया ओमफ्राय आंजोंहाय जोङो पन्सायतनि जानानै एसे गिदिंनो फैदोंमोन बेयावहाय माखासे नुनानै गोसोखौ ओरैबायदि गाज्रि मोनबाय दा बिसोरमोना सोरबा टम टम दङ टम टमखौबो बिथांमोना बाहेरायाव ओंखारलांनो हाला ओमफ्राय आं इटा कड होनफालाय जां इफाले আছে বাইদেউ আচ্ছা नैबेयावहाय नैबे आरो औवानि दालां दंबावलाय सारबाव खिन्थु जायगाफोरखौ नुनानै आं गोसोआव गाज्रि मोनबाय एबार माने मा जायो गभर्नमेन्टआ बिनि सायाव मा रिएक्सन लायो बा एक्सन लायो बेखौथ' आं जेबो बुंनो रोंला खिन्थु दायो नैबे गामियाव फैनानै आं गोसोखौ बारा मोजां मोनाखै मानो होनोबा माने जाबायदि कन्डिसन नुबाय आङो बिथांमोना दे न'फोरानो माबायदि लोमजोबना थाखो बेफोरखौ नुयोबाथ' गोसोआव एसे बोरैबा मोनदों आरोना गाज्रि मोनदों खिन्थु बे जाहैबाय जोंनि सावथालफोर दै बे जाहैबाय कल सावथालफोरल' दङ दा जोंनि बे जायगायाव दा नैबे थाबायनाय जायगायाव ना बिथांमोननि थाखाय नैबे थांफैनाय अबस्थायाबो बारा मोजां नंखाया औवानि दालां आरो बियो खिन्थु मोनसे समाव माबे समाव मा जागोन बेखौ बुंनो हाया दायो खिन्थु फैनानैबो आं मोजां मोनाखै मानो होनबा दैया बिथांमोनखौ बिराद गाज्रि कन्डिसनाव खालामनानै दोनबाय आरोखि थांगोरनि नङा होमबा ए गोलैगोन नामालै प्लास्टिकखौ नै एसे लामाखौबो दिन्थिलांसै जायगाखौबो बे जेराव एसे दैया खम जालायबाय खम नङा आरो जेराव एसे गोजौ नालाय ओंखायनो बारा लोमासै ओमफ्राय नैरैजाय थांनानै नायबावनोसै बेसे गोजानसिम थांनो हायो खेबसेबो आं बे गामियाव फैनानै मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन जायगानि माखासे लामानि थांफैगौबो दिन्थिदोंमोन आरोना खिन्थु दिनै आं दैलाङाव फैनानै माखासे बिथांमोननि रियेल पिक्सारखौ नुबाय बिथांमोननि माखासे रियेल पिक्सारा एसे डेन्जार आरोखि ओरैजाय नै दा सोरबा माबोरै दंलै सोरनावबा दैया ओरैबायदि गाज्रि लोमदों खिन्थु फ्रायबा माने साइडजों दैया फैजोबदों आरोखि बिसोरा माने मेन दैया बैनो खोमा दै मोनसे माथावरि दं आन्दासाव खिन्थु भिडिअ गोलाव जागोन नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनगोन आं मिथिया थेवबाबो आं दिनैहाय बे भिडिअखौ एसे जोबजासिम दिन्थियाबाबो गाज्रि मोनगोन सोरबाफ्रा माने नुजोबनाय नङा माखासे भिडिअफोराव थालांनो हागौ माखासे नुथायफ्रा बेनिखायनो आङो भिडिअखौ गोलावब्लाबो जोबजासे लानानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोनहा नायफालांबाय थाबानो जाबाय नै सिउ गाबदोंलै गिलायलांलै आं औवानि दालां गोजा माथो नै मोसौफोरा माबायदि बेसोरा गांसोखौथ' जानांगोन नालाय थेवब्ला माने औवानि बिजौफोरखौनो माने औवानि बिलाइ बा दंफां बिलाइफोरखौनो जालालाबायबाय बिसोरफ्रा खस्थ' बिसोर गामिया बिरादनो नुबाय दा नै